गिबियावनो बड'लेण्ड बुब्लि आरो बड'लेण्ड टिभि दा बिनि नायगिरि साफ्रोमखौबो आं गिबियाव देबरगाव ब्लकनि जानानै बरायग्रोदों। दा बे समाव आङो दिनैनि बे बावरा गोजा बुथ कमिटिनि दैदेननायजों जे मोनसे फैगौ बिसायख'थिखौ लानानै जे रेलि हाबाफारि लादों, दा बे हाबाफारि लानायनि गेजेरजों जोंनि गेजेराव माखासे जायफोर गामि सिङाव रायजो जानाय जायफोर सोद्रोमाफ्रा थांनाय गोलाव 17 बोसोराव BPFनि खुंथायनि समाव जिबायदि जाख्ल'जाबाय आरो सोबख'जाबाय, बैफोरनि सायाव जोंनि लेखा रोङै माखासे गरिब गुन्द्रा थाखोनि सुबुंफ्रा माखासे मिथिनो मोनैनि खारनाव दिनैहाय अनेक थगायजाबोबाय। दा बेनि मोनसे सांग्रांथिखौ दिनैनि बे रेलिनि गेजेरजों जोंनि बुजिनो हायै लेखा रोङै गरिब गुन्द्रा जायफोर सोद्रोमाफ्रा जाहा मोनसे गोदान सुक्ति जानानै थांबाय, बे सुक्तिनि गेजेरजों जोंनि जि मोनसे जौगानाय, बे जौगानायनि मिजिंखौ बा जौगानायनि जि जानांगौ बेखौ नोजोर बोनानै दिनैनि बे रेलिनि गेजेरजों मोनसे रायजो राजाफोरखौ जे फैगौ बिसायख'थियाव UPPL दोलोखौ जेरैखि जाया देरहा होनो थाखाय सांग्रांथियारि खालामनो थाखाय दिनैनि बे रेलिनि गेजेरजों जोङो बे ओनसोलनि रायजो राजा माखासे गरिब गुन्द्राफोरखौ जोङो सांग्रांथि होनो हागोन, बेखौ आं आसा खालामदों। बिसायख'थिखौ खुंफुंनांगौनि माखासे आन्दोनि बाथ्राफोरखौ जोङो बुंनायाव एसे गोब्राब, खारन बियो इलेक्सन कमिशनारनि बाथ्रा जाबाय आरो फारसेथिङै स्टेट गभर्नमेन्टनि माखासे सुबिदा उसुबिदाखौ नायनानै आरो COVID-19नि जि भाइरासनि जि साग्लोबसारनाय, बे साग्लोबसारनायनि खारनाव हयथ' जों गेदारिं जानो हायैनि खारनाव दिनैहाय सरकारा बैनि माखासे बे बेरामखौ होबथानायजों लोगोसे इलेक्सन खुंफुंनायाव सरकारनि माखासे नियम निथि खानानै दोननायफोरखौ जोङो फालिलायनायाव जोंनि रायजो राजाया बेसेबां मावफुंनो हादिया, बेखौ हयथ' बिजिरनानै सम आरो बोथोरखौ नायनानै इलेक्सना हयथ' थाबैनो जागोन, जों बेखौ आसा खालामदों। BPF राजखान्थिनि जि बायदिसिना माखासे लानाय हाबाफारिफोरखौथ' आरो मा बुंनो, बिथांमोनहा जेरैखि जाया थगाय थसैबाबो गावसोरखौ जे गादियाव लाबोफिननो हायो, बेखौहाय बिथांमोना हयथ' नोजोर होनानै दिनैहाय माखासे गुबुन गुबुन बिथिङाव सोमावसारनाय हाबाफारिखौ लादों होननानै आं सानो। दाथ' जोंहा जोबोद गोजोननाय बाथ्रा, मानो होनब्ला BTCनि मुङाव दा जोंनो BTR मुं लाबाय। BTR मुं हिसाबै जोङो दा BTC ओनसोलाव थानाय जेसेबांखिनि रायजो राजाफोर दङ गुबुन गुबुन जाथिनि, दा जोङो बेखौ दिनै थांनाय 24 तारिखआव जोंना डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा मा होनदों डिक्लेयार खालामनानै होबाय जे बिथाङा प्रेस मिटनि गेजेरजों आरो मोनसे गभर्नरनि एप्रुभलनि गेजेरजों मोनसे नटिफिकेसनबो अलरेडि फैनाय जाखाबाय। दा दिनै बेखौनो लानानै दिनै BPF हान्जाफ्रा गोबां माने BTADनि मुंखौ जास्ट सोलायफ्लादोंल', गस्ला सोलायनाय बायदिल' होननानै बिथांमोना बुंदों। खिन्थु दिनै बिथाङा बुंदों जे बे कनस्टिटिउसन हिसाबै जायाखै बा आयेननि बिरुद्धि जादों होननानै बुंदों। खिन्थु दिनै जोंहा स्पष्ट भाबै बुंदों, मैयानि जि मोनसे जोंहा मोनसे फेस टु फेस जिथु बड'लेण्ड रादाब बा जिथु मोनसे लादोंमोन जोंहा मा होनो MP बिश्वजित माने दैमारि, बिथाङा स्पष्ट भाबै बुंदों जे बिथाङा बुंदों जे बे मोनसे कनस्टिटिउसन हिसाबै जादों, बेहाय मोनसे आर्टिकेलखौ बुंदों, बे आर्टिकेलनि दारैनो दिनैनि बे BTRआ दिनै इमप्लिमेन्ट जानो थांदों। दा ओंखायनो आं खावलायदों जायफ्रा दिनै जोङो BTR मोनबाय आरो बे BTRआ मोनफ्रोमबो जाहाथे दफाफ्रा जाहाथे मोजां मोजां मावफुंलांनो हायो, आरो बेखौ जों आसा खालामो जे UPPL पार्टिया जे दिनै सरकार फैनानै दिनैनि बे मा होनदों BTR ओनसोलनि थानाय गुबुन गुबुन जनगोष्ठीनि मानसिफोरखौ BTRनि गटे गांनाय उखैनाय गासैखौ समानै नायगोन। जोंहा बेखौ पार्टिनि जानानै आं UPPLनि सासे मा होनदों नेता जानानै आङो गुरै खावलायनाय थायो, जाहाथे जोङो फैबाय थानाय समफ्राव बयबो जाहाथे सेन्सआ BTR, जों बयबो BTRआव सेन्स जानांगोन आरो सोलायनायनि गेजेरजों जोङो बयबो दिनै परिबर्तनखौ जों नागिरनांगोन। आं बेखौनो मा होनो सासे देबरगाव समस्तिनि इनचार्ज जानानै आं बयखौबो खावलायो, जोङो BTRखौ जों बजबनानै लानांसिगोन आरो BTRजों जोंहा गोबां जों सिमांफोरखौ जों जाफुंगोन होननानै आंनि सायाव बिसास दङ।